हामबाय सारि गाहाम दिनैहाय जराव सिनि दाफुक जितेन्द्र लाई थांनाय 1 तारिख 9 2021 बने लांमा सासुलांखा संसार याखलांखा जों बेलायखानो खाखामजा दुखु नांजा तै बता बक्सक जराव हेबेन हायकबा स्वर्गव बरे शांति स्टटमनि बागै बन बागै जों बेलायखानो खाखामनि बिसिंतै बंनि नगनो खुंगो सिनि तिप्रा मथानि हानसानि मारिवो बबो खरकसा सिनि सेंक्रा ब लांमा सासुमानि यागलो जों जे मानतै जे सुतै सिनि तिप्रा मथानि गै जों सुबानानि बागै जों तिनि फैलायजा तै सिनि मदगनि मारा बिसिनि वार्ड नम्बर 3 नि मेम्बार तै जत सेंक्रा तै आदमरो संबाय बाखा दङ तै जों तिनिओ सुबानाय बंनि खुंगो तै बनि बागै जों वन सुबनाय बोसांरो तैबो सुबानानि बागै तै बंनि अनंग खुंगो बन माफा बनि ककै बनि दादा संरो वन आनायजा तै खाखामजा बंनि खुंगो बाहायनो तैदो बा सिनि इसर सुबाय तंथों तै बोसखांरो जों तैबो बंनो बाहायनो गाहामखा सिनि खानसान मारिवो जों नायथके बंनो चुबा सुरैमानानि बागै तै जेकुनु प्रब्लेमो जों ग्रेटर टिप्रानि सभानि बिसिंति खलाय हानसानि मारिनि बिसिंति खलाय जों बंनो जों यासाक सगो तै लामसगो तै बोसखांगो खानावो बंनि कन्डोलेन्स सार्भिसो बनि गोबां जागावो रांनि फैसा सदोंमानो हाइन बागै ओ आमसाइनि जत ताकुब तै बुकुसनो कयो बंनि खानानि कन्डोलेन्स सार्भिसो सुबा खायनि बागै बंनो बहायनो कयो सिनि बहाराजानि सुबाचो नि बिसिंतै तै हानसानि मारिनि बिसिंतै सिनि ग्रेटर टिप्रानि सभानि बागै जों ओ हास्टेनि जत ताकुब तै बुकुसनो जतन जानि जा कामनि आमचाइराव माइकेनो सिनि सुगिया चाया थैजा कम हाय बरनो जों सुबानानि बागै जों ताबुगो रेडि जों तै थिनांगो बोसखांरो जों तेबो सिनि हानसानि मारिनि बागै जों जमतै सुगियानो जों जय थानायनि बागै जों ताबो रेडि दङ तै खलायबो थानाय आसुबनो हामबाय कागन बुंग तमखा देसराय थिमे का तम गई थी क्या वो तंग दा kan thik na ko walai salai kri ku phone kri वो कौन लुमजा रख तो ना तम पारंग खाबो ना खाबो kantor ni parata